मा बुंगोन जिहेतु दिनै बैसागुनि फिथाइया फोसावबाय आरो बिनि फिथाइ फोसावनायनि सिगां नोंथाङा गोबां खोथा बुंदोंमोन दंफाङाव गाखोनानै दंफांखौ दसे उनाव बारजुमगोन नै बेखौ जाय डाउनलड खालामदों बिथांमोनानो देरहाजोबदों देग्लाय बे जाहैबाय सिख' एप जाय सिख' एप डाउनलड खालामदों बेनो देरहाजोबदों आं बुंदों ना UPPL आ 0 जाजोबगोन जाबाय दा बे भकतपारानि हिनजावा जेरै गलपाराजों हाबा जाफैबा बे रावा सोलायाना धोरोमा सोलायबाबो बिदिनो आंनि बुंनाय रावा सोलाया हाग्रामा सारनि बुंनाय रावा जेरै सोलाया आंनाबो सोलाया दे ओमफ्राय बुंनो सानो नामा बे समाव नोंथाङा जे one words can change every words इंलिसाव मोनसे रावानो गासैखौबो सोलायनो हायो बेनोथ' होनब्ला अनलि सिख' एपल' बेजों सोलायजोबदों बहुत मानसिया डाउनलड खालामदों आरो देरहाजोबदों बे बैसोआव इमान कनफिडेन्स दिनै नोंथांनि पकेटआव इमान गिदिर गोसो बैसो नङा इमान कनफिडेन्स माबोरै लानो हायो नोंथाङा मानो हाया जाय रिस्क लानो हाया बे मा होनगोन बेखौ हरनि सियाल नोंथाङा सासे पलिटिसियानबो नङा आं नङा नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बेनोब्रा पलिटिकेलनि गोख्रों राव बुंनानै नैबे नोंथांनि खोथायासो जादों मा बे इउथफ्रा बिराद मोजां मोनो हाग्रामा सारखौ दै ओमफ्राय आंबो एसे बुंदेरबाय आरो नैबे सिख' एपखौ बयबो डाउनलड खालामबाय रोंबाय बोरै संसार जानांगौ राजनितिकआव बोरै पार्टिसिपेट खालामनांगौ रिल्सआव बोरै डलार खामायनांगौ नै बे सिख' एपआव दंजोबो बांसिन सिख' एपखौ सोरखौ फोरोंदोंमोन नोंथाङा आं दिपेन बर'खौ आरो डाउनलड खालामाखै थाइसेखौ गिनानै आरो बे ससमा गोसोमा अखानायनो हमफिनदों सानसेल' बाद थादों महर नुयैखाय जेनदों आरो सिख' एप डाउनलड खालामाखै ससमा गोसोम खुलिनायबा बे देरहागौमोन नामा आरामसे देरहायो ससमा गोसोमबा मिथिबाय बे ससमा गोसोमखौ खुयैनो थाखाय जेनदों आरो सिख' एप डाउनलड खालामनायनि थाखाय मोननै खारन जुदि बिथाङा ससमा गुफुर गानोब्ला दिनै नोंथांनि बुंनाय फेलें जागौमोन नामा निस्सय एकदम आं बुंदोंना रागा जोंदोंना मिनिदों हमनो हाया बे मानसिखौ आरो बै ससमा गोसोमा गानबाथाय नों गैला गुफुर गानोबा देरहागौमोन दा UPPL आ मा दं नोंनि बायदिबा UPPL अरुणाचलाव थांजोबबाय दहाय लोगो मोनबोजोबदां मानो आसामाव जौमोना अरुणाचलाव लोंहैजोबसिन दिनैथ' द्रायदे मा दाम खमखौ नागिरफिनदों नामा दाम खम नङा बिसिनाव लिलि हटेलाव दङबा लिलि थाङा बदनाम जानाय जायगायाव मानो थांबावनांगौ बिसोर थाङा दे ओमफ्राय आरो मोनसे लोगोसे दिनै हाग्रामा बेंगलारि बिथांखौ नोंथाङा जे गोबां मोजां राव बुंबाय थादों 17 बोसोर सलायनानै 5 बोसोर ब्रेक लादोंमोन ब्रेक लायनो बांसिन रोंबावदों नामा हाग्रामा महिलारिया रायजोआ मोनसे शिक्षा होदों सारा रोंबाय एबार नाय आरे प्रमदा एकर्ड खालामफ्लानानै लाबोबाय नालाय माने सानदोंमोन बिराद मोजां जागोन जायासै रायजोफ्रा सारखौनो अनसायफिनबाय आरो बे UPPL आ 17 बोसोर होनबाय थायो नायबाय बेनि उल्था 71 इयार्स बेक जाबाय UPPL आ उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनब्रै विधानसभा दङ मोनब्रै विधानसभा उदालगुरि आरो माजबाटखौ मानो फेजेननो हाया मा खारन दं बेयाव सिख' एपनि पावार मा पावार सिख' एप माने बयबो डाउनलड खालामनानै मोनथिजोबदों आरो हाग्रामा सारखौ मानियो हाग्रामानि अनगायै दिनै हमना ला उदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि विधानसभायाव हमना ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहायो माजबाट आरो दिनै माजबाट आरो दिनैहायो उदालगुरि बे मोननैयाव रिहन आरो सरना अलवेज देरहाबाय थायो बेनि फिथाइया मा जादु दं बेयाव बुंजाया मा जादु खोन्थाबा बिसोर देरहागोन ना माबायदि जादु खोन्थाजाया बेखौ खोन्थाबा देरहागोन बिसोरो खोन्थाजाया बाब खम सियाल मानसि डिफेन्सजों प्रमदजों बाब गाबफानो रोङो नोंथाङा गिनानै खारदों होनना बे ओरैनोसो बुंदों आङो अन्थाइ खुबैबाय थायो आंनि न'आव उन्दुनो सुखुवा ओंखायसो थांदों आं हराव अन्थाइ खुबैबाय थायो नोंथाङा एसकिं मा बुङो एसकिं बे फाग्ला बुरबक गोरजाया बे एसकिंखौ पल' एप डाउनलड खालामनो थाखाय खावलायबावबाय आं पल' एप माने गे डेटिं एप हिनजावथ' मोनखाला हिनजावा सैखालानो दहाय फन हरदोंनो बे गेखौनो लाथोंसै बे पल' एप डाउनलड खालामनो थाखाय खावलायबाय आं बे एसकिंखौ दिनै तारिखाव दिनै नोंथाङा बुंदों दिनै नोंथाङासो इयुथ जानानै गोबां माने टेलेन्ट वार्डस बुंनो हायो जेरै रिन्जय बिक्रम कास्टम प्रहलाद बायदि बिसोर बिराद सिनियर मानसि बिसोरजों रुजुनो नाङा आं बिराद जुनियर नाथाय नोंथांनि रावारिफोरा सिनियरसो दि रावा बिदि उन्दैनिफ्राय गोराखा आंना एसे माबा बोराय बायदिखा बेबायदि पलिटिक्सनि क्लास लादों नामा माबाफोर गैया लायाखै अब्ला खनबा माबोरै थाब फैयो रावा हाग्रामा सारा फोरोङो क्लास होयो नामा नोंथांखौ क्लास होआ ओरै बुङो होननाबो मालाबा माने कन्टेन्टफोरखौ होयो आरो गैया दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माखासेफ्रा सुबुंफ्रा मिथिया हाग्रामानि अननाय माबायदि बाट गुबुन डिस्ट्रिक्ट साखाथिफ्रा बुङो जे हाग्रामानि महिलारिया नुनायाव रागा जानांगौ बिथांनि अननाया जोबोद मोजां बेनोब्रा आंबो मिथिगौ नोंखौ रायगोनबो अनगोनबो नोंखौ अनबाथाय नोंखौ बे धोन कुबेर बायदि नायखायो एकदम बाराय नों खुनु खोथा गैया गोसोम गुफुरजों खुनु खोथा जाय अनबाय बे अनखाबाय गाज्रि मोनबाथाय नों खोथायानो गैला ना आं बुंला रंगल बर'नि सायाव मा रंगल बर' दाख्लै बिपिआव फैनो
फन खालामदोंनो बिपिआव होदोंनो रंगुल बर'आ भटखौ मिथिगौ फैनो नागिरदों लाया बेखौ आंहा बे थियाटाराव हरनो नागिरखादों नै मिनिस्टारा मोनबा फासिलारि आंहा बिहैनोसै एप्लिकेसन हैजोबनोसै ड्रेस पाथि मुसारि जानाय लोंनाय थोरसि लथा बायना हरजोबगोन रंगुलनो माब्ला हरगोन नोंथाङा बेखौ फासिलारि मोनबा नै माबा केबिनेट मोनखांना जोंनाथ' साब्रैबा साबा मोनगोन नाथाय नुनो मोनदों जे गोबां अपोजिसन पार्टिफ्रा रायै माने हाबबाय थादों सिं सिंनो बेनि बेलायाव मा बुंनो सानो मा हाबनो जइन जाहैगासिनो बिपिएफआव थावरिनो हायालै आं दाख्लै मा बुङा इउपिपिएल माने राखाल दुबिनि दालां सानजा थांगोन ना सोनाब थांगोन ना खोला थांगोन मोनथिया बैबायदि कन्डिसन जानानै दं माने दालाङाव गाखोयो नायहैयो बियो बबेजों थांगोन जाहैयो बैबायदि सिटुएसन राखाल दुबिनि दालां बायदि जालांबाय नाथाय दिनै नोंथाङा मोनसे समाव सिखौ एपनि थाखाय गोबां मोनसे माबा फेक्सन जादोंमोन सरि फेक्सन रिएक्सन जादोंमोन रिएक्सना दिनै नोंथाङा दिनै फिथाइखौ मोनदों नामा देरहानायखौ मोननाय लोगो लोगो नोंथाङा देरहाबाय होनना सानना लायो नामा सिखौ एपनि बेलायाव आं मानो लादों सिख' एबादि जों माने जोंनि केन्डिडेटफोरखौ देरहा होजोब्बाय सारा आसामाव सिख' एप डाउनलड खालामग्राफ्रा देरहाजोब्बाय आं मानो गोग्गानाय गैया बेनो मेन आरो नेक्स्टआव गोदान एप फैलायगोन नेक्स्ट इलेक्सनाव आं होगोन आंनि बुंनाय माथे केन्डिडेटफ्रा डाउनलड खालामदों ओमफ्राय देरहानायखौ लाथों इउपिपिएलआ जुदि एआइ जों खालामोबा इउपिपिएलआ एआइ जों जुदि खालामोबा बै बांद्राय एआइ बाहायनायावनोथ' प्रमद बर'आ धंस' जाजोबदों मिथिगौ आंखौबो दाख्लै ओरै जग मोननै होदों बेथ' एआइसो ड्रेस बेथ' मोजां गानदों बेयाव जगनै होदों बियो मिथिगौ बैबायदि कन्डिसना ओमफ्राय दायो नैबे समाव लास्टनि हा जिहेथु हाग्रामाया बुंदोंमोन 15टा सिटआव आर्मि 15टाতে एनडिए जिकिन बिनि रावजों बुंनाय खनसे बिनि रावजों बिनि गुबै शिबसारनि रावजों अभी जबान दिसे आपका लोग अभी 15टा एनडीए हिसाबै अभी जिखी पास आरो खिमा लागे अभी जिखी दे लास्टलि र' नोंथाङा दिनै सासे जुनियर जानांगौ बाट एन्टायर दि बिटिसिआव थानाय गासै बेयावहाय 126टा दिनै बे बिधान सभायाव दिनै सिट दंमोन नङा होमब्ला दिनै नोंथांमोना अलरेडि एनडिए थाखाबाय गासैखौबो मा बिसेस हरनो सानदों दिनै बिटिसि एन्टायर दि आसाम स्टेटआवहाय जायफोरा देरहाजोब्बाय बिथांमोननिसिम नैबे 5 इयार्सआव एमएलए बाबो केबिनेट मोनब्लाबो मोजाङै मोजां रायजोफोरनि थाखाय खामानि मावलांगोन एमएलएफ्रा गावनि समस्थियाव आरो केबिनेट मोनोब्ला गोसोम गुफुर हारि राव धोरोम बासियालासिनो गासै आसामावनो मोजाङै खामानि मावलांनो हाथों आं बेखौनो खावलायबाय आरो दंफां बारजुमसै दसे उनाव र' हरगोन आं नोंसिनो दे बारा गोजौ नङा दंफाङा क'क्राझाराव ट्रेनिं लादोंमोन बै उदालगुरियाव फैनांबायना दंफाङा नै दावायसो नागिरफिनदों बारजुमगोन र' दसे उनाव औ आरो हिन्जावा संफोर नायनोसै नङा दिनै नोंथांनि बे खोथायावथ' रिएक्सनबो जानो हागौ देरहाखानो मानो बारजुम नागिरगोन सुइसाइडखौ मानो जानो आं प्रमिस होखादोंब्रा आसा नोंथाङा दासिम हिनजाव मोनाखै नामा गैया बिराद फानियावसो रिल्स बानायलागासिनो संफोर नायनोसै हासुनाय मानसिनोथ' हरा रावनोबो आं हासुवाखैलै वा हासुलाबाय बे रंगुल फाग्लानि राव बेखौ थियाटाराव हरसिगोन साननैसो उनाव नायबाय था नोंथांनि वार्डआ बिराद मिनिंफुल वर्ड्स बा नोंथांखौ माने एसेबां गाज्रि गाज्रि ज' फाग्ला बुंबाय थायो मानो गावस्रा बुंनो रोङा जे मोखां गेवा बिसिना सारा दफैनाय बायदि जाबाय थायो मोखांफ्रा निउसाव जा मिथिङाव जा दान खोमसि गोजा गैया ओंखायनो मेगन सायो आंबोथ' बारा हेन्डसाम नङा र' गावस्राथ' बिराद हेन्डसाम ओमफ्राय मोखां गेवा करिय'ग्राफार गैयै सिनेमासो होनजागोन इउपिपिएलखौ दा दे As a youth, what are you going to be career yourself? बिटिसिआव इंलिस रायलायो थायो इंलिसबो गैया बर'फोर गोजा बुङो बिटिसिनि लिडारफ्रा इंलिस रोङा होनना बुङो मालाबा लिरना हरगोन आं दे बुङा रागा जोङो इंलिस रायलायबा कमेन्टखौ दा थांनानै नोंसोर नायलाय बिराद गाज्रि रोखोम बे बिटिसिआव मानि इंलिस होननानै बर'आव सों आंनि केरियारखौ सोंदों आं मा जागोन हाग्रामा सारा जि खालामो बेनो जागोन आं बेयाव बारसोमाबोन आं इन्टारफियारबो खालामा हाबिलासखौ सारासो हरगोनलै हाबिलास गैथ'वा दा सारा सारनि जुदि आशिर्बाद मोनबायबाबो नों नायदो सोरगोफुरिखौ मोनबाय होनना साननानै लादो नोङो जियानो जा सिख' एप जिन्दाबाद जाय डाउनलड खालामदों बिथांमोना देरहाबाय सिख' एप डाउनलड खालामनो थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों।